जोंनि बे ओनसोलाव बिटिएडि ओनसोल एबा ब्रह्मपुत्रनि नर्दार्न पार्टआव जों जाति हिसाबै हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमांमोन बे सिमाङा दिनै जोंनि सिमाङा सिमाङैनो जानानै थाबाय। जोङो दिनैसिमबो जों भारत सरकार बिथांमोनाव गोबां मेम'रेन्डाम होबाव बिथांमोना जोंनो फाइनाल सलुसन खालामनानै होआसै। बेखायनो आं सान्दों दिनैनि जोंनि एनएलएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना जोङो बर' हारिया थांना थानो हानाय बायदि बर' ओनसोलाव पृथिबीरा जेसेबांसिम टाइम अब्लासिम जोङो गोग्गो जाति हारि हिसाबै थांना थानायनि उद्देश्य लानानै बिथांमोना 2020नि 27 जानुवारिनि बे एग्रिमेन्टनि सायाव बिथांमोना गोजोननाय गैयैनि जोंनो बे 2020नि 27 जानुवारिनि जि एकर्ड बे एकर्डजों जों हारिखौ फोथांनानै लाखिनो हानाय नङा। जों हारि हिसाबै गसंनानै थानोबा जोंनो निश्चय बिनिख्रुइ साबसिन एरेन्जमेन्ट नांगोन होननानै बिथांमोना ओंखारलांदों। दिनै बे एनएलएफबिनि जोनोम सान एबा 2 बोसोर जोनोम साननि खुंथाय सान। दानिया जोङो मा खालामनांगौ रायजोफोरा? जोङो बाथ्रायाव दङ रतन टाटाया बुंदोंमोन फंसे बाथ्रा, जोङो हारसिङै थाबायबा बिराद स्पिड थाबायनो हागोन खिन्थु लामा ससेयाव मेंगोन। आरो जों जुदि जुदि थाङोबा जोङो गोजान लामायाव जों लासैबाबो सौहैगोन। बे बाथ्राखौ दिनै रतन टाटाया बुंदोंमोन। जोंबो फै ज' थाङो। दिनै जोङो एनएलएफबिखौ बेवहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा सिजफायार एग्रिमेन्टखौ बिथांमोना दिनैसिम खालामाखैबाबो जों दिनै नोंथांमोनखौ ज' गोसोनि बोलो अननाय, बर' हारिखौ मोजां मोननाय, एनएलएफखौ मोजां मोननाय, बर'नि इयुननि सिमांखौ हास्थायनाय रायजो राजाफोरखौ बेवहाय जों ज' नुदों। नंगौ जोङो जाति हिसाबै थांना थानोबा थारैनो ज' जानांसिगोन। आं बेखौसो दिनै बुंनो लुबैदों। आइ एम भेरि लाकि आं दिनैनि बे एनएलएफबिनि बे मिथिङाव आलासि महरै आं नुजाफैनो हादों। आं गावखौनो गोग्गानाय मोनदों। खारन आंनि बैसोआ 53 इयार्सनि बारा जाबाय आरो बे पृथिबीखौ नागारलांनो बेसे गोबाव दंबावो। जोंनि गथ' गथायफोरनो इयुननि थाखाय जों मा खालामनो हायो? जों ज' जानाया मोजां। बिदा फंबायजों बेसे नांलायबावनो, बिदा फंबायजों बेसे बुलायबावनो? मालायनि खुनुदायाव, मालायनि नासयनायाव जों गावजों गाव बुलायो। खिन्थु सुथुरा सोर, मित्रआ सोर? जों दिनै बासिनि रायजोफोर। जों दिनै सानजाथिंनि मानसि जेब्लाबो जों क'क्राझारखौ नोजोर होयो रायजो राजा। नोंथांमोननि हारि अननाय, नोंथांमोननि खौसेथिनि थाखायनो जों सानजानि बर'फ्रा जों दङ। नंगौ क'क्राझारनि जोङो खोथाखौ जों साननांगोन। बिथांमोना दिनै राव हारिमुखौ फोथांनानै बेसेबा दिनै बिथांमोना चेलेन्ज खालामना थांना दं। थारैनो जोंबो बिथांमोननि साननाय हनायजों जों गोरोबनांगौ होननानै दिनैसिम जोङो थांना दं। बेखायनो जों सान्दों नोंथांमोना थिग जादों, जोङो ज' जादों। बेसे नांलायबावनो? आंथ' आंनि दैदेननायाव एनडिपिआव आं 20 बोसोर दैदेनदोंमोन। बेवहाय गोबां जोंनि लोगोफोर थैबाय। मालाबा जोंनि बुहुलावबो जोंनि बर'फ्रा थैबाय। बेबायदि गोबां जाथाय मोनबाय। दिनै बेबायदि जाथायल' जानानै थायासै रायजोफोर। दिनैसिमबो जोंनो भारत सरकारा गोबां जायगायाव दिनै सेपारेट स्टेट क्रिएट खालामनानै होबाय। गावसिनि राव हारिमु थांना थानायनि बाथ्राखौ लानानै दिनै झारखन्ड होबाय, छत्तीसगढ़ होबाय, तेलेंगाना होबाय, उत्तराखन्ड होबाय आरो गोबां होनायनि बिथांमोना दिनै सिन्था खालामबावदों। बेखायनो जों दिनै रायजो राजाफ्रा आंहा बिराद मोनजाबाय, आं बिराद देरहाबाय, आंना बेनो थोबाय होननानै जुदि जों सानोबा
जों जेबो मोनै मानसिया जोंनि बे इयुननि बर'फोरखौ जोङो माने खैफोदाव खोलैना गालांनाय जागोन। बेखायनो आं खावलायो जोङो ज' जानि नांनांगौआ बारानिफ्राय बारासिनसो जागोन। दिनै इउक्रेन आरो रासियानि खोथा। इउक्रेनखौ 2014आव रासियाया बिथांमोननि क्राइमियाखौ सेबाय। थिग बेबायदिनो दिनै एसेनि उनाव एसे सेदों। थिग बिदिनो जोंनि जायगाखौबो दिनै एसेनिफ्राय एसे सेनानै जों गाबोन बे आसामनि बे ब्रह्मपुत्रनि साहा हिमालयनि सेरफां ओनसोलाव हायेनाव थानाय बर'फ्रा गोमोरलांगोन नामा? दिनै बे बाथ्राखौ साननानै इउक्रेननि रायजो राजाफ्रा 16 बोसोरनिफ्राय आइजोफ्रा 45 बोसोर बैसोसिम सिलाय हमनानै दिनै ना मानो गावनि हा गावनि हारिमुखौ दिनै अननानै